गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय संसारनि दोहोना नोंखौ गोजोन होनो हाया। जेब्ला जोङो हागायनि बिलाइ 1:6 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, नोंसोर गोबां फैयोब्लाबो एसेल' हानो मोनबाय। इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो गोबां रोखोमनि सिमांफोर सुजुनो हागौ, गोबां रोखोमनि मावख्रुबनो हागौ, नाथाय बोरखौ होग्राया इसोराल'नो। जोङो गोबां रोखोमनि मावनो आखायाव लानो हागौ, नाथाय बे मावनो गोनां खामानिखौ जाफुंहोग्राया इसोराल'नो। बेनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों, जोङो इसोरखौ नागारनानै, जों इसोरनिफ्राय गोजानाव थानानै जों गोबां रोखोमनि मावनो हागौ, गोबां रोखोमनि हास्थायनो हागौ, नाथाय जोङो एसेल' मोननो हागौ। इसोरनि गोथां रावा बुंदों आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो हागायनि 1:6 बे बाथ्राखौनो बुंदोंमोन, नोंसोर गोबां फैयोब्लाबो एसेल' हानो मोनगोन। बेनिखायनो फै जोङो मोनफ्रोमबो खामानि मावनायाव इसोरनि बोर आशीर्बादखौ नांगौ। धोन सम्पति बुथुमनो थाङा मानो, जोङो जेखि मावा मानो मोनफ्रोमबो खामानि मावनायाव इसोरनि बोर आशीर्बादखौ जोंनि जिबनाव नांगौ। बेनिखायनो हागायनि 1:6 गाहायाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरो ओंखाम जायोब्लाबो उदै बुंनाय मोनाखै। जोङो दिनै इसोरखौ नागारनानै, जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै गोबां रोखोमनि धोन सम्पतिखौ बुथुमनो हागौ, अब्लाबो बियो जोंनि जिबनाव गोजोननायखौ होनो हानाय नङा। थाखा फैसा थायोब्लाबो, धोन दौलत मान सन्मान थायोब्लाबो जोंनि जिबनाव बियो जथेस्थ' जानाय नङा। बिनिखायसो इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोर ओंखाम जायोब्लाबो उदै बुंनाय मोना आरो मोननाय नङा। बेनिखायनो फै जोङो दिनै बे संसाराव थांनानै थानाय समाव जेखि खामानि मावा मानो जोङो इसोरखौ गोसोखांनि आरो इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बादि जोङो जिउ खुंनि। मानोना जोंनि लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोग्राया, जोंनि जिबनाव गोजोननायखौ होग्राया बे जिसु ख्रिस्ट'आल'नो। बिनिखायनो हागायनि बिलाइ 1:6 गाहाय सिरियाव आरोबाव बुंबावदों, नोंसोरो लोङोब्लाबो गांगानाय मोनाखै, नोंसोरो हि गानोब्लाबो गुदुं मोनाखै। बेयाव बुंदों, जोङो इसोरखौ नागारनानै, जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै जोङो माब्लाबाबो जिबनाव गोजोननाय मोना, गोजोननाय मोननाय नङा, रंजानाय मोननाय नङा। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों आंनि अनजाग्राफोर। आरो बेबायदियै हागायनि बिलाइ 1:6 गाहाय सारियाव बेबायदि लिरनाय दङ, मानोना नोंनि जलंगाया गब्लं गोनां। इसोरनि गोथां रावा बुंदों, मानो गोबां मावोब्लाबो एसेल' हानो मोनखो, मानो जायोब्लाबो उदै बुंनाय मोनाखिसै, मानो लोङोब्लाबो गानो जोमोब्लाबो गोजोननाय सान्थि मोना जाखो। इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंनि जलंगाया गब्लं दङ। बे आयदानि गेजेरजों जों बेखौनो मिथिबाय, जोङो संसाराव जेखौखि जोङो नागिरनानै मोना मानो, धोन सम्पति, थाखा फैसा, धोन दौलत जेखि जाया मानो, नाथाय इसोरनि बोर गैयाब्ला बियो जेबो नङा। इसोरनि बोर गैयाब्ला बियो थोजासे जानाय नङा। इसोरनि बोर गैयाब्ला बियो गोजोननाय जानाय नङा आरो गोजोननाय थानाय नङा। बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो खामानि मावनायावनो जोङो इसोरनि बोरखौ नांगौ आरो इसोरनि बोरा जोंनि जिबनाव थानो नांगौ। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। बेनिखायनो लुकासनि बिलाइ 12:21 बेबादि लिरनाय दङ, जिसुआ होनबाय, गावनि लागै गासैखौ बुथुमनानैबो इसोरनियाव धोनि नङिया बे मानसिया बेबादिनो जागोन। जों दिनै गोजौनि सिरियाव खोनाबाय, मानो गोबां फैयोब्लाबो एसेल' हानो मोनखो,
मानो जायोब्लाबो उदै बुंनाय मोनाखिसै, मानो लोङोब्लाबो गोजोननाय मोनाखिसै, गांगायाखिसै। इसोरनि गोथां रावा बुंदों, जायहा संसारनि गासैखौ मोननानैबो, संसारनि गासैखौ बुथुमनानैबो इसोरनियाव गोनां गेदेर जानाय नङा, फोथायनायाव गोनां गेदेर जानाय नङा, बे मानसिया बेबायदिनो जागोन। बे आयदायाव जोङो दिनै खोनाबाय, जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै जोङो गासैखौबो मोननो हागौ। नङाब्ला जों दिनै जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै गासैबो जोंनि जिबनाव थानो हागौ। नाथाय इसोरनि गोथां रावा बुंदों, बेयो थोजासे जानाय नङा, गोजोननाय नङा। नोंनि धोन दौलता, नोंनि थाखा फैसाया, नोंनि सना रुफाया, मान सन्माना नोंखौ गोजोन होनो हानाय नङा। अब्ला जोंखौ बबेया गोजोन होनो हायो? इसोरनि गोथां रावा बुंदों, जाय मानसिया जिउआव हावरियाब्लाबो आत्मायाव गोनां गेदेर, जाय मानसिहा धोन दौलत गैयाब्लाबो इसोरनियाव गोनां गेदेर, बे मानसिहासो गोजोननाय जागोन, सान्ति जागोन। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों। अब्ला जों दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोदों, बे बुहुमाव मोननै रोखोमनि धोन दङ। जायहा संसारनि धोन, जाय धोना माब्लाबाबो गोजोन होनो हाया आरो बियो दान्दिसेनि थाखायल'। आरो जाय धोना अरायनि थाखाय नोंनि जिबनाव थानोबो हागौ। नोंहा दिनै धोन दौलत गैयाब्लाबो, थाखा फैसा गैयाब्लाबो, मोजां रोखोमनि न' बां गैयाब्लाबो, दिनै नोङो इसोरनियाव गोनां गिदिरबो जानो हागौ आंनि अनजाग्राफोर। अब्ला बे मोननै धोननि गेजेराव नों दिनै बबेखौ बांसिन नोङो बुथुमदों? आरो दिनै नों बे संसाराव थांनानै थानाय समाव बबेयाव नोङो गावखौ बांसिन धोनि, गोनां गेदेर होननानै नोङो सानो? संसारनि धोनाव ना इसोरनि धोनाव नोङो दिनै गावखौ गोनां गेदेर होननानै सानो? बिनिखायनो 1 तिमथि 6:7 पाउला बुंदों, पाउला होनबाय, संसाराव जोङो माबा लाबोफादोंमोन खोमा। पाउला बुंदोंमोन दि संसाराव जोङो माबा मुवाफोर लाबोफादोंमोन खोमा। पाउला तिमथिखौ बुंदोंमोन आरो पाउला फिननाय होदोंमोन, मुंबो लाबोफायाखै। पाउला दिनै बियो बुंदोंमोन दि जोङो संसाराव जेबो मुङा मुंसेबो जों लाबोफायाखै आरो जों मुङा मुंसेबो लांफानो हानाय नङा। संसारनि धोना संसारावनो थालांजोबगोन, बेखौ नों लांफानो थाखाय हानाय नङा। बेनिखायनो पाउला बे आयदायाव बुंदोंमोन। आरोबावनो पाउला 1 तिमथिनि 6:7 बुंबावदोंमोन दि संसारनिफ्राय जोङो माबाफोर लोगोआव लांफानो हागोन खोमा। पाउला बुंदों, हाथारा। अब्ला पाउला क्लियार खालामदोंमोन, बुंदोंमोन दि संसाराव जों जेबो मुवा लानानै फैयाखै आरो जेबो मुवा जों लांफानाय नङा। आंनि अनजाग्राफोर, अब्ला बे संसारनि धोन दौलत थाखा फैसाखौ जोङो जेखौबो लानानै थांफानो हायाब्ला, बेयो जोंनि थाखाय दसेनि थाखाय आरो दान्दिसेनि थाखायल'ब्ला, अब्ला जों मानो संसारनि धोन बुथुमनायाव आन्दायनानै इसोरनिफ्राय गोजानाव थानो? अब्ला जों बे संसारनि धोन दौलतखौ बुथुमनो थाखाय मानो इसोरखौ जोङो बावलांनो? बेनिखायनो सम जाबाय जोङो सोरगोनि धोनखौ बुथुमनायनि। बेनिखायनो फै जोङो अरायनि थाखाय थाग्रा जोबनो गैयै धोनखौ जोङो बुथुमनि। बेनिखायनो इब्रायारिनि बिलाइ 10:26 बेबादि लिरनाय दङ, मसीहा मिसर हादरनि धोन सम्पतिनिख्रुइ इसोरनि मानसिफोरजों सैफानायखौसो साबसिन होननानै सानबाय। बै समाव मसीहा फुरुन राजानि राजमेहेलाव देरदोंमोनब्लाबो, बियो उननि जानो गोनां राजामोनब्लाबो, इसोरनि थाखाय
आरो इसोरनाव धोनि गोनां गिदिर जानो थाखाय बे गासैबो संसारनि धोनफोरखौ नागारनानै फैदोंमोन। बियो फाराव राजानि राजमहलाव थानाय हादराव थानाय धोन सम्पतिफोरखौ बियो जेबो सानाखैमोन। बेफोरखौ नागारनानै मसेया इसोरनि मानसिफोरजों सैफानायखौसो जिबनाव देरसिन गोनां गेदेर होननानै बियो सानदोंमोन। खोनासं आंनि अनजाग्राफोर, जाय मसेया फारौ राजानि धोन सम्पतिखौ नागारनानै फैदोंमोन, इसोरनि मानसिफोरजों बियो सैफानायखौसो साबसिन होननानै बियो सानदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, अब्ला जों दिनै बे संसारनि धोनखौ बुथुमनो थाखाय मानो गिर्जा प्रार्थनाखौ नागारनानै, जिरायनाय दिन गोथार दिनखौ नागारनानै, इसोरनो सम होआलासे जोङो मानो संसारनि धोनखौ बुथुमनानै जोङो आन्दायनो? नाथाय बै समाव मसेया संसारनि धोन, मान सन्मान, थाखा फैसाखौ नागारनानै इसोरनि थाखाय धोनि जानो, इसोरनि थाखाय गोनां गेदेर जानो थाखायसो बियो गासै संसारनि धोनखौ नागारनानै फैदोंमोन। आरो बै समाव मसेया बेखौनो बियो बुथुमदोंमोन। बेनिखायनो इब्रायारिनि बिलाइ 10:26 गाहायाव बेबादि लिरनाय दङ, मानोना उननि मोननो गोनांखौ बियो नोजोर होदोंमोन। बै समाव मसेया मिथिनो थाखाय हादों, फारौ राजानि दंनाय धोन दौलत, थाखा फैसा, मान सन्माना दसेनि थाखायल', दान्दिसेनि थाखायल', बे अरायनि थाखाय नङा। आरो आं बेखौ लानानै आङो थांनो हानाय नङा। आरो थैनायनि उनाव आं मुंबो लानानै थांफानो हानाय नङा। बेनिखायनो मसेया बे गासै संसारनि धोन सम्पतिखौ नागारनानै इसोरनि मानसिफोरजों सैफानो थाखायसो बियो हामजादोंमोन। आरो बेबायदियै इसोरनि मानसिफोरजों बियो सैफादोंमोन। मानोथो मसेयालाय संसारनि धोन दौलतखौ नागारनानै फैखो? आरो इसोरनि मानसिफोरजों मानो बियो खस्थ'आव सैफानो नांखो? आरो सैफानायखौ बियो मानो साबसिन होननानै सानखो? मानोना मसेया उननि मोननो गोनांखौ बियो नोजोर होदोंमोन। बेनिखायनो फै, जोंबो दिनै दान्दिसेनि थाखाय आरो दसेनि थाखाय थानाय बे संसारनि धोन दौलतखौ नोजोर होआलासे, संसारनि धोन दौलतखौ देरसिन आरो आंगोसिन सानालासे जोङो सोरगोनि धोनखौ जोङो बुथुमनि, इसोरनि मुङाव जोङो थांनानै थानि आरो जोबनो गैयै सोरगोनि धोनखौ जोङो बुथुमनि। बेनिखायसो माथाइनि बिलाइ 6:19 बुंदों, नोंसोरो प्रिथिबियाव गाव गावनि लागै मोजां बुथुमनायफोरखौ दा बुथुम। बै समाव मसेया संसारनि मोजां बुथुमनायफोरखौ बियो बांसिन बुथुमालाबा इसोरनि धोनखौ बियो बुथुमदोंमोन। मानोना बियो उनाव मोननो गोनांखौ नोजोर होदोंमोन। बिनिखायनो दिनैनि आयदाया बुंदों, संसारनि धोना नोंखौ गोजोन होनो हाया आरो माब्लाबाबो हानाय नङा। बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै आमेन।